खुलुमबाय फ्रेन्ड, आंनि बे बड' टेक्निकेल चेनेलाव बर'जों टेक्निकेल भिडिअ आपल'ड खालामबाय थायो आरो माखासे एप्सनि सोमोन्दै फोरमायो, मबाइलनि एन्ड्रइडनि। दा दिनै आं मोनसे एप्सनि सोमोन्दै फोरोंनो सानदों, जाय एप्सनि थ्रुयै नोंथाङा नोंथांनि साखाथियाव मा दं, बहाबा थाङोब्ला नों असिनाखि बा साप'ज नों दिल्लीयाव थाङोब्ला बहाबा नोंनि खाथियाव ATM नागिरो नोङो, ATM नांगौ जायो आरो सोरनोबा सोंनो गोनां जायो नों मिन्थियैनि थाखाय। ATM बा बास स्टेन्ड बा ट्रेन स्टेसन नोंनि साखाथियाव माथिं दं, बेसे गोजानाव दं, बेफोरखौ नोंनि मबाइलावनो मादि नायनो, बेफोरखौ मिन्थिनो थाखाय नोंथाङा मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगोन। दा आं बे एप्सनि सोमोन्दैनो दिनै आं फोरोंगोन। दा फार्स्टआव नोंथाङा नोंनि मबाइलाव प्ले स्ट'राव थां, क्लिक खालाम प्ले स्ट'राव लिर फाइन्ड नियार मी। प्ले स्ट'राव लिर नोंथाङा फाइन्ड नियार मी। दा बेयाव गोबां एप्स नुनो मोनगोन, बेनिनो नों 3 नाम्बाराव जि दं फाइन्ड नियार मी, बेखौ आं इनस्टल खालामनानै जाबाय। आं अलरेडि इनस्टल खालामनाय दङ, ओंखायनो आं अपेन खालामनि। नोंथाङा इनस्टल खालामना ला। अपेन खालामबाय। अपेन खालामब्लानो गोबां अपसन फैयो बेयाव। ATM, बेकारि, बेंक, बार, कफि, केसिन', सिनेमा, बारमेन, फुड, जिम, हेल्थ, हटेल, मिल, मिउजियाम, पार्सनेल केयार, पुलिस, ट्रान्सफरमेसन, बेबायदि। दा नोंथाङा नोंनि खाथियाव जेनेबा ATM नागिरदों, होमबानो नों ATM आव क्लिक खालाम। दा नैयाव गोबां फैयो नै ADBI ATM क'क्राझार, बेयो आंनिफ्राय 0.1 माइल किल'मिटार गोजानाव दं। दा बेयाव क्लिक खालामनो हायो नों। बेयाव क्लिक खालामबा फैगोन बेयो डिसटेन्स 0.1 माइल गोजान, बेबायदि फैयो। मोनसे बिदिनो नायनो हागोन नों। आरो साप'ज नै सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया नोंनाव दङ, ATM, SBI ATM, बेसे गोजानाव दङ सब नुनो मोनगोन नोंथाङा। आरो माथिं थाङो बेफोरखौबो नों हायो। जेनेबा नै स्टेट बेंक अफ इन्डिया नैखौ क्लिक खालामबाय आं। दा आंनिफ्राय नों माथिं थाङो बेयाव नों मेपखौ क्लिक खालामबानो जाबाय आरो मेपखौ क्लिक खालामबानो बेयाव गासिबो फैगोन, नों माथिं थांनांगौ बेबायदि। दा बेबायदिनो आरो नों साप'ज नोंनि खाथियाव नोङो सिनेमा हल नागिरदों आरो साप'ज नों माने सिनेमायाव क्लिक खालाम। मानास कमिउनिटि हल, बे सिनेमा हला बेसेबां गोजान जायो? 2.2 माइल गोजानाव दं। बराटिसार, उर्वशी सिनेमा हल फेन्सि बाजाराव दङ। दा बेयो बेसेबां गोजान जायो बेफोरखौ सब नुयो। बेबायदिनो गल्ड डिजिटेल सिनेमा, बेयो 4 किल'मिटार माइलाव दं, 4 किल'मिटार गोजानाव दं। दा मेप्सआव थांनानै नों बेनिफ्राय माथिं थाङो बे सब मोनगोन नों। डिसटेन्स 12 माइल, डिउरेसन 41 मिनिट लागोन। नोंनि एथिं दङ नालाय ओरै गिदिंना थांनांगोन, माथिं थांनांगोन सब नुगोन नोङो। बेबायदि नों गाव नायबानो मोनसे रोंलांगोन। जास्ट नों एप्सखौ डाउनल'ड खालाम, बेबायदि बहा मा मोनो बेफोरखौ नायलांबाय था, होमबानो गासैखौबो मिथिलांगोन। बेबायदि। बे एप्सखौ डाउनल'ड इनस्टल खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय बेबायदिनो नायलांबाय था, मोनसे मोनलांगोन। दा नैयाव साप'ज नोंथाङा जेनेबा बहाबा थांनो नागिरदों, नों थानाय जायगानिफ्राय। दा बहाबा थांनोबा नों बास स्टेन्डखौ बहा मा नागिरो, नै गरिबपुराव बास स्टेन्ड, अट' स्टेन्ड दं, बेयाव थांनो हागोन नोङो। नै बास स्टेन्ड दं, जायखि रुटआव दङ, नेसनेल हाइवे 31, बेसेबां गोजान जायो बेफोरखौ मोनबाय नोङो। बेबायदि। दा प्लेसेस, बिदिनो गोबां अपसन दङ बेयाव नागिरनो हायो नोंथाङा बिदिनो।
गोजानाव थांबा बेफोरखौ नांगौ जायो, बेफोर एप्सखौ नांगौ जायो हथातनो हरखाबैनो नोंथाङा मा बहाबा साप'ज नों मुम्बाइआव थाङोब्ला दा नोङो सोरखौबा सोंनोबो नोङो मोना, नोङो मा एकदम बोरैबा नाङो सोरखौबा सोंनोबाबो। आरो आंखौ नंमारगोन ना नंमारा, थार बाथ्राखौ बुंगोन नंमारगोन ना नंमारा, जेनेबा बियो नोंखौ थगायनोबो हानाय ना, सासे बदमास मानसि थायो बाहेरायाव, गोबाङानो बदमास मानसि थायो, दा बेफोरो नोंखौ थगायनोबो हानाय। ओंखायनो नोङो मा गावनि एन्ड्रइड मबाइलाव थायोब्ला मबाइलावनो नों नायनो हायो माथिं मा बेसेबां गोजानाव दङ गासिबो। नों जुदि इन्टारनेटाव इनपुट होनो रोङोब्ला आउटपुट गासैखौबो मोनो, माने नों गावसोरनोल'सो नांगौ इनपुट होनो। बेनिखायनो दा इन्टारनेटआ नोंनि आखायाव थायोब्ला बे बुहुमानो नोंनि आखायाव दं, माने गासैबो। बे बुहुमनि सोमोन्दै नोंथाङा गोबां मिथिनो हागोन, नों जास्ट इनपुटल'सो लिरनांगोन आरो बेबायदि। दा ओंखायनो आं आसा खालामो दा बेफोरबायदि एप्सखौ नोंथाङा बेफोरबायदि एप्सनि सोमोन्दै मोनबाय थागोन। आं गोबां बेबायदिनो एप्लिकेसन लाना फैबाय थागोन। ओंखायनो बेफोरबायदि नटिफिकेसन जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामबानो नोंथाङा मेसेज मोनो, बेनि थाखाय नोंथाङा आंनि चेनेलखौ भिडिअनि सिङाव थांनानै साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे गुबुनाबो बेफोरनि सोमोन्दै मिथियो, जाहाथे जोंनि बर'आबो गुबुन हारि, गुबुन राव थुनलाइफोरबायदि जौगानो हाथों, मिथिथों, बयबो जों समानै जौगालांगोन, अब्लासो जोंनि हारिया दावगागोन। नङाब्ला जों मा मोनसे समाव दुखु नांथावना गोनां जायो, जेनेबा सोरबा धोनि जाबा सोरबा गोरिब जायोब्ला समान नङाब्ला बेयावनो मा गोबां सुथुर ओंखारहैयो। ओंखायनो जों बयबो समानैनो जौगालांनांगोन, मिथिनांगोन बयखौबो। आंनि थांखिया बेनो, बेखायनो आं बड' टेकनिकेल चेनेल ओंखायनो बानायदों, जाहाथे मिथिग्रा मिथिथों, रोङिखौ आं फोरोंनो सानदों, आं जेसेबां हायो। ओंखायनो आंनि भिडिअखौ गोबाङानो शेयार खालाम, फेसबुकफोरावबो शेयार खालामबानो जाबाय। दा दिनै एसेनोसै बे भिडिअ'आ। दा उनफोराव आं आरो गोबां मोजां एप्लिकेसन लानानै फैगोन। दा थेंक इउ फर वाचिं बड' टेकनिकेल चेनेल।